बाजिबाय फुंनि जानायनि थाखाय रेडि खालामनो सम जाबाय। थै दसे उन्दुबावना। गासिबो हरखौनो नोंनि बिखायाव थाबाय फुं जाबाय खामानि मावनो हगारदो ना। हगारदो ना। प्लिज निजोम दसे उन्दुबावना। आंथ' नोंखौ रावनिबो थाखाय लाबोआखै, लाबोदों आंनि थाखायसो। नों आंनि हिनजाव। हगारदो ना। मोनायाव आं नोंनि हिनजाव दा नङा। हगारदो ना। 6 बाजिबाय 8 बाजिनि सिगां फुंनि जानाया रेडि जानांगोन, नङाब्ला दा दावराव दावसि जालायगोन। ओहो